हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों बेवहाय मा आसाम स्पेसियेल टेट 2026 नि आरो बेयाव ससियेल साइन्सनि लाबोना फैलायबाय ससियेल साइन्सनि लानाया जितु सोलिगासिनो दङ नोंथांमोना नुगासिनो दङ दा बे खेबाव लाबोनो नागिरदों जोंहा जारिमिननि पार्टनिफ्राय नैबेवहाय जारिमिन पार्टनिफ्राय जोंहा दङमोन नैबेवहाय आहमफोर नैबे मोनसे साब इउनिटआव दा बेनिनो सिगां आहमखौ लानायनि सिगां नोंथांमोननो बुंनो नागिरदों आहम लानायनि सिगां जोङो सुतिया बारभुइया कच कछारी बिसोरखौ लाखांबाय आरो बेनि नोंथांमोना भिडिअ नायाखैबा नुनो मोननाय जागोन डिसक्रिपसनाव लिंक दं आसाम टेट ससियेल साइन्स लिरनाय दंखायो बेयाव गासैबो ससियेल साइन्सनिखौनो मोनजोबगोन बिनिबा ससियेल स्टाडि जेखिना मोनसेनियानो दानिया अब्ला जोंना बेयाव थालांदोंमोन मोनसे आहम बे आहमखौ लानो मोनफ्रोमबो मोनसे डाइनास्टि एबा फोलेरानो मोनफा मोनफा फरा जायो जिहेतु 600 बोसोर खुंथाय सम आहमफोरनि बेखायनो जोबोद गोलाव जानांगौमोन नाथाय जों गोनांखौ लाबोनानै होफैनाय जादों जिहेतु बाहाय थाब जागोन नायदो फार्स्टआव दङ आहमनि गायसनगिरिया जाहैबाय सुकाफा बेनिफ्राय नायदो 1228 मायथाइयाव बिथाङा फैजेनदोंमोन पाटकाई हाजो बारनानै बेनिफ्राय चराइदेवआव राजथावनि गायसनफैदोंमोन बेखौ गोसोआव लादो सुकाफा 1228 आव चराइदेवआव राजथावनि गायसनफैदोंमोन टटेल बिथाङा 9000ल' सान्थ्रि लाना फैदोंमोन होनदों 9000 सान्थ्रिजोंनो बै समावहाय बिथाङा रायजो सेना लानो हानाय जादों सोरो सुकाफाया अब्ला फार्स्ट आहमनि राजाया सोर होनना बुंबा सुकाफा मायथाइया माब्ला फैनाय नायदो 1228 आरो बेनिफ्राय बेखौ नायदो चराइदेव दानिया बिनिनो सुकाफाया 32 बोसोर रायजो खुंना 1268 मायथाइयाव थैदों होनदों फैनानै बिथाङा फैनानै आसामाव 36 बोसोर हारसिंनो रायजो खुंखादों आरो बेनिफ्राय 1268 आव थैदों होनदों बेनिफ्राय नायदो सुकाफानि रायजोआ मावलुंमोन होनदों बबे रायजोनिफ्राय फैदोंमोन बा मावलुंनिफ्राय बेनिफ्राय मावलुंनिफ्राय मुंखं मुंनि जायगायाव हाबबाय बेनिफ्राय पाटकाई हाजोखौ बारबाय आरो बारनानै बिथाङा आहम रायजो गायसनफैबाय होनदों बबेयाव आसामाव दा बे अब्ला जोङो बेखौ गोसोआव लानांगोन सुकाफानि मन्थ्रिफोरा सोरनो बुरागाहाय आरो बरगहाय सुकाफानि मन्थ्रिफोरखौ बुरागाहाय बरगहाय बरफुकन बेबायदि फारि आहमफोरना मामोन सान्थ्रि मन्थ्रि बेखौ राननाय जायो बेखौ आलादा बाथ्रा बेखौ उनाव मोनथिगोन लासैनो नायलांबाय था बहाय मा होनदों आहमनि गासै राजाया खैजे जादों होनदों 39 सा टटेल 600 बोसोराव बेनिफ्राय आहमनि मोदाया मा बुङोमोन आहमनि मोदायखौ समदेव बुङोमोन होनदों समदेव आहमफोरनि मोदाय सिबिजाग्राखौ बेनिफ्राय बिसोरो उनाव फैनानै जोंनाव हिन्दु धोरोमाव बारस्लायना लाफैदों मानोना बिसोर सान्थ्रिफ्रा हौवाफ्रा फैबाय हिन्जावफोरखौ जायगानिखौनो हाबा लाबाय बेयावनो थाबाय बेबायदि आरो गोदोनि आहमफोरा हिन्दु धोरोम लादों सुदांफा एबा बामुनि राजानिफ्राय होनदों समदेवखौ बिसोर फुजियोमोन दासो आं होननाय बायदि जोंनि लकेल जायगायाव थानाय धोरोमखौ लाफैदों बिसोरो सुदांफा राजाया सुदांफाखौनो बामुनि राजा होननानैबो मिथियोमोन होनदों बेनिफ्राय सुदांफा एबा बामुनि राजाया राजथावनिखौ चराइदेवनिफ्राय सरगुवा मुंनि जायगायाव लाबोदों होनदों सोर आहम राजाया चराइदेवनिफ्राय सरगुवासिम राजथावनिखौ बोस्लाया होनबा सुदांफा एबा बामुनि राजा तुर्बकान राजाया गाग्लोबदों सुहुंमुं आरो एबा दिहिङियाखौ तुर्बक बिराद जोबोद मुंदांखा तुर्बक मुगल राजाया तुर्बकाना आहम रायजोखौ गाग्लोबदोंमोन सोर राजा जानाय समाव सुहुंमुं एबा दिहिङिया समनि समाव दाना सुहुंमुंनि गुबुन मोनसे मुङा मा होननानै सोंबा दिहिङिया बेखौबो गोसोआव लानांगोन मुलागाबुरुआ सोरमोन होनदों बेथ' आगोलाव फैखांबाय 21 आवबो फैदों मुलागाबुरुआ प्रासेंमुं बरगहायनि बिसिमोन होनदों जाय सुहुंमुंनि बरगहायमोन बरगहाय सान्थ्रि गाहाय बादि दा बियो सुहुंमुंनिनोमोननो ओमफ्राय बिनिफ्राय मुलागाबुरुआ बिनिनो मामोन बिसिमोन होनदों जाय मुलागाबुरुआ सुहुंमुंनि बरगहाय प्रासेंमुं बिनि बिसिमोन होनदों आरो बे प्रासेंमुंआ तुर्बक सान्थ्रि गाग्लोबनायावनो जिउ गोमालांदों आरो जिउ गोलावनाय फिसायनि खिथेर होखारनो थाखाय मुलागाबुरुआ गावबो मुगल राजाजों दावहायाव बारसोमफादोंमोन होनदों जारिमिनखौ मोनगोन दा बेखायनो बिथाङा मुंदांखाथार श्रीमन्त शंकरदेवा बैष्णब धोरोम फोसावदोंमोन सोर राजानि समावहाय बेखौ होदों मा नैबे स्वर्गदेव सुहुंमुंनि समावनो सुहुंमुंआनो मुंदांखा बेनिफ्राय सुतिया रायजोखौ गाग्लोबदोंमोननो आहम राजा सुतिया रायजो गाग्लोबनाया स्वर्गदेव सुहुंमुंआनो गाग्लोबदों होनदों बंग'नि नबाब मिर्जुमलाया आसामखौ गाग्लोबदोंमोन नैबे इम्परटेन्टार 1662 आव जाय 1662 आव स्वर्गदेवा जयध्वज सिंहनि समाव गाग्लोबफैदोंमोन
स्वर्गदेव जयध्वज सिंह राजा जानाय समाव बंग'नि नवाब मिर जुमलाया गाग्लोबफैदों आरो बेयाव आहमा जेनो आरो गरगावा मिर जुमलानि सिङाव थानांदों जादों। गरगावखौ आहमफोरा मोनदोंमोन, खाजोना होनांगौ राजा खालामनानै गालांदों, जारिमिनाव नुगोन। मिर जुमलानि गाग्लोबनायनि उनावहायनो जोंना सोर सोर मा जालां गोबां काहानि दङ नायलांदो। मिर जुमलाजों आहमजों गोरोबथा जादोंनि उनाव 1663आव बेयाव राजा बादियै आहमनि सिमाया बुरलुंबुथुरनि साहा भरलि दैमा आरो खोला खलं दैसा जादों। आहमफोरनि सिमाया भरलिनिफ्राय सिमाया साहा भरलि आरो खोलाहा खलंआ जादों। बाखिया आहमनिया मिर जुमलानि सिङाव थांदों। बेनिफ्राय मिर जुमलाजों आहम गाग्लोबनानै फैफानाय लिरगिरिया सोरमोन? नैबे शिहाबुद्दीन तालिस। मिर जुमलाया आसाम गाग्लोबनाय समाव लाबोफानाय सासे मुंदांखा लिरगिरिया शिहाबुद्दीन तालिस, बे मुंदांखाथार। बेनिफ्राय नायदो सरायघाटनि दावहाया सोरनि सम्राटनि समाव जादोंमोननो? बे जाहैबाय चक्रध्वज सिंह 1671। मिर जुमलाया गाग्लोबनानै गालांनायखौनो उदां खालामदोंमोन चक्रध्वज सिंहआ। आरो बेयो समाव मा जाबाय? मिर जुमला नंलालाय बिसोरनि मिर जुमलाया गाग्लोबनो फैयासै, सान्थ्रि गाहाय बिनि राजायानो बेबो सम्राट, नाथाय महाराजा बिसिनि मुसलमानफोरनि मिर जुमलाया बेनिफ्राय गावनि एसे फिसा राजाखौ थिनहरदों। सोरखौ? सम्राट औरंजेबखौ थिनहरदोंमोन। औरंजेब आरो चक्रध्वज सानैजों जादोंमोन। बेयाव मा जायामोन दावहायाव? गोसोआव लाथारनांगोन बेखौ। सरायघाटनि दावहा 1671 सोर सोरनि गेजेराव? सम्राट औरंजेब आरो चक्रध्वज सिंह राजानि समाव। औरंजेबनि जानानै राम सिंह फैदोंमोन। बेनिफ्राय आहम राजानि जानानै लाचित बरफुकना दावहायाव नांदोंमोन। उनावहाय राम सिंहआ जेननानै थांफिनदों, लाचित बरफुकना देरहादों। बेनिफ्राय गरगावखौ आसामा मोनफिनदोंमोन आहमा। इटाखुलियाव दावहा नांदों। इटाखुलियाव आहमजों सोरजों? आहम आरो गदाधर सिंहजों दावहा नांदों। इटाखुलियाव गदाधर सिंह आरो आहम 1682। बे दावहायाव सोनाब सिमाया मानासमोन होनदों। मानासनिफ्रायनो आहम रायजो जादोंमोन उनाव। गदाधर सिंहनि फिसाज्लानि नामा रुद्र सिंह, बेखौ गोसोआव लादो, रुद्र सिंह। बेनिफ्राय आहमनि देरसिन राजाया सोर बुङो? रुद्र सिंहखौनो देरसिन राजा होननानै मिथियो। 1774आव थैदों, 1714। रुद्र सिंहनि उनाव राजा जादोंनो फुलेस्वरी बरखुंगरी। फुलेस्वरी बरखुंगरीया रुद्र सिंहनि उनाव राजा जादों होनदों। बेनिफ्राय नायसै आहम राजाफोर आरो बिसोरनि राजथावनिफोर नायदो। आहम राजा आरो राजथावनिफोरा सोर सोर बबेयाव बोस्लायदों माला नायदो। सुकाफाया सरायदेव, सुदांफा एबा बामुनि खुंगुर एबा बामुनि राजा होननाय दहायना सरगुवायाव लाबोदों। सुहुंमुं दिहिङिया राजा होनना बुंदोंमोन, बेखौ बक्तायाव लाबोदों। सुख्लेंमुं, बियो गर राजा होननानैबो मिथिजायोमोन होनदों, बियो गरगावआव लाबोदों। रुद्र सिंहआ रंपुराव। बेनिफ्राय मा मोनबावोमोन? गौरीनाथ सिंहआ जरहाटआव लाबोदों होनदों। बे आरो गौरीनाथ सिंहआनो जोबथा राजा जाफैबाय आहमफोरनि उदां राजा। उनाव ब्रिटिशनि सिङाव थानाय राजा फिसा सासे सानै दंबावोमोन, बेखौ नांला। मानो होनबा जेलाना मानफोरा गाग्लोबफैयो, महामारिया बिग्रायनाय जाफैयो, अब्ला आहम रायजोआ थेर बेथेर जाफैबाय। बेखौ नोंथांमोनहा मिथिगोन। बेनिफ्राय साबसिन नोंथांमोनहा आरो फरायनो गोसो जादोंबा जारिमिन बिजाब फराय, नङाबा क्लास 9, 10, 7, 8 बेफोरनिफ्राय जारिमिन बिजाब फराय। अब्ला ससियेल साइन्सखौ फरायोबा बिनिफ्राय कमन गोलैगोन नोंथांमोननि थाखाय साजेसन। बे मोनसे PDF फाइल मोनगोन, लिंकआव डिसक्रिपसनाव दङ। बेनिफ्राय गुबुन भिडिअखौ नोंथांमोनहा नायदो। बर' रावखान्थि एबा बर' पेपारनि नायनो थादोंबा बर' ग्रामारखौ नायबानो जाबाय, नुनो मोननाय जागोन बेयावनो प्लेलिस्टनि लिंक। एसेनोसै, गोजोन्थों।